false promises नंखाय बानसावनाय आरो रादाय होनाय रिभलिउसनारिफोरनि खोथा सरकारा खोनासङो साबैसेनो साख्रि होनो हानायमोन मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जेब्ला खुंथाय गोहोआव दंमोन आरो बर्तमान मानगोनां सीएम प्रमद बर' बिथाङा बेसेबां साख्रि होनो हाखो आरो जेब्लासिम बै बर' बिमाफोरखौ बै बर' फिसाफोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानाय लेभेलाव लाबोनो हाया जों उन्दुनो हानाय नङा नो डाउट गोख्रों रिभलिउसनारि सासे मानगोनां सीएम प्रमद बर' बिथाङा दिनैनि समाव खुंथाय गोहोआव दं स' जोङो जोबोद आसाबादि आरो रायजो राजाफोरा थारैनो दिनैनि समाव जोबोद खुवाव दङ गुन हिरा हरनिया सोर बिलाय ट्रेडिशनल फरेस्ट डुवेलार्सफोरा सोर फरेस्ट डुवेलार एक्टआ मा हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा मोनसे समाव अ केटेगरिनि मोनसे आयेन दानो नागिरदोंमोन नैबे मा फोरमायनो नाजादोंमोन फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ एसटिनि थाखाय लाबोदों थिगानो दङ नाथाय ट्रेडिशनल फरेस्ट डुवेलार्सफोरा सोर बे हेमन्त बिश्व शर्मा मोना कमिटि दानानै बेवहाय मा खालामनो नागिरदों जोंखौ थगायनो थाखाय आसामाव अ केटेगरि बानायनो नागिरदों बे अ केटेगरिया अल इन्डियायाव जाया 40टा काउन्सिल कन्स्टिटुएन्सिस दङ जोंनि बिटिआर हालामाव बर्तमान बिटिसिआवहाय नाथाय बे फिउचाराव जानो थांगासिनो दङ 60 कन्स्टिटुएन्सिस माने 20 इनक्रिज जाबावगोन लोगोसेनो 12टा MLA कन्स्टिटुएन्सिस दंमोन बेयो जानो थांगासिनो दङ 15 कन्स्टिटुएन्सिस बेनि मादाव मोनबेसे रिजार्भड मोनबेसे आनरिजार्भड बेफोरखौबो सावरायनो थांगासिनो दङ भिडिअ'आव Mwnse, সাথীটা উপস্থিত মনে পেলে আলোচন আনামানি এইটো একদম মানে ভৱিষ্যত হৈছে এইটো আৰু ৰক্ষা কৰিব নোৱাৰে অট'মেটিক মানে 20 বছৰ পিছত 30 বছৰ পিছত হ'লেও এইটো ষ্টেপ বাই ষ্টেপ হৈ গ'ল এই পিটিছটো কম্প্ৰমাইজ खालामनो हाया जोंनि मोनथायखौ जोङो रावजोंबो कम्प्रमाइज खालामनो हाया उदांस्रिनि 30 बोसोर जों कम्प्रमाइज खालामबोबाय आरो कुनु कम्प्रमाइज जानाय नङा बेवहाय नो कम्प्रमाइज जोंनि मोनथायखौ जोङो होनांगोन दा नोंथांनि रायजोफोर मानगोनां प्रमद बर' सारा कुनु पदे कम्प्रमाइज खालामा होनना बिथाङा फोरमायदोंमोन बै समाव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव कंग्रेसजों गोबाव सम एलायन्सआव थाबोदोंमोन लोगोसेनो बिजेपि दोलोजोंबो एलायन्सआव थाबोदोंमोन मा मोननो हाखो मा मोननो हायाखै लोगोसेनो बर्तमाननि सोलिफुबाय थानाय सरकाराबो जिएसपि आरो बिजेपि दोलोजों एलायन्सआव दङ बिथांमोना बेसेबां मा मोननो हाखो बा मोननो हाबावगोन इन फिउचार जेराव जोंनि मोनथायखौ धंस खालामगोन बिनिफ्राय जोंनि MLA MPफ्रा मानो ओंखारनानै फैनो हाया दिनै सिदा खोथा बिथांमोनखौ रोखा खालामनांगोन रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेल' एसबि ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाग्रोबाय दिनैनि भिडिअ'आ इन्ट्र' भिडिअ होलांनाय बायदि माखासे आयदाफोरनि सायाव जोङो दिनै सावरायनो थागासिनो दं आरो गोबां सोंलु सोंथि दङ मानगोनां सीएम प्रमद बर' सारनिसिम लोगोसेनो हाग्रामा महिलारि सारनि खुंथाय गोहोआव थानाय समावहाय थारैनो जोङो मा मोननो हामारदोंमोन आरो मा मोननो हायाखैमोन बेफोरखौ दिनै नैबे भिडिअ सावरायनो थांगासिनो दं स' लेट्स स्टार्ट द भिडिअ एन्ड हेल' एसबि ब्लगनि भिउवार्सफोर भिडिअखौ नायनायनि सिगां आं मोनसे खावलायनो लुबैयो जायफोरा भिडिअआव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो लोगोसेनो बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव रायजो राजा नोंथांमोन रिभलिउसनारिया मा मानगोनां सीएम प्रमद बर' बिथाङा गावनो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय रोखा रोखा फोरमान होलांदोंमोन मोनसे समाव रिभलिउसनारि जायोब्ला सरकारजों सावरायलायनो फिन जायो सरकाराव थाफानानै जुदि सावरायनायनि गेजेरजों फैनांगौ गोनांबा कम्प्रमाइज खालामनो गोनां जायो होनना बिथाङा गावनो बुंदोंमोन बिथाङा सोंथि खालामदोंमोन दिनै बिथांनि सोंथिया बिथांनि फारसेनो बे सोंथिया सिखारफिनदों आरो बिथाङा बेनि फिननायखौ बोरैहाय होगोन बिग्रायारि सासे जानानै रिभलिउसनारि सासे जानानै दिनै बिथाङा गावनि स्वार्थनि थाखायसो सोमावसारदोंमोन नामा होननाय सोंथिया दिनैनि समावहाय बिथांनि फारसे सोंलु खालामोबा बे
गोरोन्थि जानाय नङा होननानै आं सानदों। नोंथांमोना गावबा गावनि चयसेस दङ, गावबा गावनि राय थागोन, गावबा गावनि डिसिसन थागोन। स' नैबे आंनि ओपिनियन, आंनि फारसे आंनि बेखिनिखौ बिथांनिसिम सोंथि खालामनो होननानै सानदों। नाथाय आं मानो बे खोथाखौ दिनै रायखांदों होनना बुङोब्ला दिनै बिथाङा खुंथाइ गोहोआव दङ। थिग बिथाङा मोनसे समाव जेब्ला खुंथाइ गोहोआव गैयामोन, खुंथाइ गोहोआव थानाय बिथांमोनखौ बिथाङा थिग बेबायदिनो सोंथि खालामदोंमोन जे दिनै एलायन्स थानानै नैबे सरकारनि फारसे बिथांमोना बोरैहाय दाबिनानै लाबोगोन, बोरैहाय बिनानै लाबोगोन, बोरैहाय सावरायलायनायनि गेजेरजों लाबोनो हागोन, बा बिथांमोना 15 बोसोर सरकार खुंबोनायनि उनावबो मानि जाहोनाव दिनैसिम माखासे जोंनि काउन्सिलाव गोनां बायदि खामानिफोरा जाफुंसार महर मोनाखै होनना बिथाङा सोंथि खालामदोंमोन। थिग दिनै बिथाङा खुंथाइ गोहोआव थानानै दिनै 3 बोसोर बारलांबाय, दिनै बिथाङा सिचुएसनखौ स्टेबल खालामनो हादोंना हायाखै। बिथाङा माखासे अजद लाबोबावदों। बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय समावहाय गोबां जोंनि बर' लाइमोनफोर बा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय साख्रि होनो हायाखै होनना बिथाङा बुंदों। नाथाय जोङो माखासे फोरमानफोर दङ, जों बेखौहाय दिनैनि समाव खुलाहे बुंजानाय नङा, बिनि थाखाय आङो बुंनांगौ दङ होननानै सानाखै। नोंथांमोना मिथिगौ निजेनो दे हाग्रामा महिलारि सारनि 15 बोसोराव गोबाङानो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय साख्रि थिसननाय जादोंमोन आरो बे रोखा रोखा जोंनि गेजेरावनो फोरमान दङ। नोंथांमोननि गामि ओनसोल, नोंथांमोननि जायगायाव नोंथांमोना नायगिदिंबा थारैनो नुगोन हाग्रामा महिलारि सारनि समाव जानाय बिटिसि सुक्ति समाव, बिटिसिनि सरकार खुंथायनि समावहाय जालांनाय साख्रिफोरा सोर मोनदों सोर मोनाखै। दिनै बिथांमोननि नाम, बिथांमोननि मुंखौ मख'नानै दिनैनि समाव बिथांमोनखौ खैफोदाव खोलैनो आं नाजायाखै। बिनि थाखायनो बेखौ दिनै राजुहुवा खालामनानै बुंनांगौ दङ होननानै जोङो सानाखै। बेलाफारसेथिं नोजोर होयोब्ला दिनै UPPL सरकार लाइन्स BJP GSP जानायनि उननिफ्राय 3 बोसोरावहाय बिथांमोना एनाउन्समेन्ट आफ्टार एनाउन्समेन्ट खालामलांगासिनो दङ, डेट आफ्टार डेट होलांगासिनो दङ, डेटनि उनाव डेट। नाथाय माब्ला सफैगोन बै डेट थारिखआ, माब्ला सफैगोन बे दिन थारिखआ। मोनसे समाव CSB सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड होननाय मोनसे गोहो दङमोन, जेरावनाखि 3rd ग्रेड 4th ग्रेड माखासे साख्रिफोरखौ काउन्सिलनि आन्दारावनो थिसनथाइ होनायनि गोहो दङमोन। नाथाय बे थारैनो दिनैनि समाव गैमारला नामा? जायनि जाहोनाव जोङो 3 बोसोर गोलाव समनि थाखाय दिनैसिम माखासे एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजोंहाय साख्रि फोसावथिनायखौ दिनैसिम नुनो मोनाखै आरो माखासे टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोराबो दिनैसिम गावसोरनि मोन्थायखौ मोननो हायाखै। जाहोनाव बिथांमोना गोबां आन्दोलन खालामबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय आन्दोलन खालामनायनि फारसेबो मानगोनां CM प्रमद बर' बिथां सासे रिभलिउसनारिनि एग्जाम्पल सेट खालामखांनायनि उनाव बिथाङा दिनै सोरबा आन्दोलन खालामगिरिफोरखौहाय बिथाङा जुदि बिथांमोना खामानि दामानि मोनाखैब्ला आन्दोलन खालामनानै गोजोननाय मोनदोंब्ला खालामबाय थानो हागोन होननानैसो फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। बिखा फोरदांनानै होनो हानाय गोहो दङ होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। कुनु पयदे बिथाङा कमप्रमाइज खालामा होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा बाय मिस्टेक BJP GSP फोरजोंहाय सरकार दाफानानै दिनै कमप्रमाइज खालामनो गोनां जानानै फैदों नामा? नैबे मोनसे बिराद गिदिर सोंथि फैयो बिथांनि फारसे आरो रायजो राजा नोंथांमोनाबो नैबेनि फारसे कमेन्ट खालामनानै गावनि रायखौ कमेन्ट खालामहरनो दाबाव। इन्टारेस्टिंलि बिथाङा सोंबावदों कुन हिरा हरनिया। बिथाङा बुंदों जे मोनसे समाव हिरा सरनिया थासान्दि बड'लेण्ड क्रिएसन खालामनायखौहाय बिथाङा जाफुंसार महर होनाय नङा होनाया दिनैनि समावहाय सैथो जामारबाय नामा? दिनै बिथांजोंनो लोगोसे आखाइ हमफानानै दिनै सरकाराव दङ। स' क्वेश्चन इज, नोंथाङा थारैनो कमप्रमाइज जाबाय नामा? नोंथाङा दिनै लोरबां जाबाय नामा? नो डाउट दिनै UPPL सरकारजों BJP एलायन्सआव दङ। नाथाय CMनि मासियाव जनानैबो नोंथाङा दिनै BTCआव गावनि दिनै काउन्सिलखौ सालायनायाव फेलार जादों नामा? लट मर कुइसन्स दंबावो, गोबां दङ, गोबां सोंथि दङ। बिथांनि बुंनायनि फारसेनो दिनै बिथांनि फारसे जोङो सोंथि खालामनो गोनां जानानै बाध्य जादों। फल्स इनफरमेसनखौ जोङो शेयार खालामा। बिथाङा जि बुंलांदोंमोन नैबेनि फारसे नोंथांमोननो उइथ प्रुफ, उइथ हिज भइस रेकर्ड, उइथ हिज अडिअ रेकर्ड नोंथांमोननि सेरावहाय नैबे माखासे सोंथिफोरखौ लाबोदों मानगोनां CM प्रमद बर' सारनि फारसे, बिथांमोननि सरकारनि फारसे दिनै बे सोंथि खालामनो गोनां जोबोद गोनां। फरेस्ट डुवेलार एक्टनि खोथा बुंदोंमोन मोनसे समाव बिथाङा बुंदों हु इज द ट्रेडिशनेल डुवेलार्स अफ दि फरेस्ट होननानै सोंदोंमोन। मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे अ केटेगरिनि आयेन दानो नागिरदों होनना बिथाङा मोनसे समाव सोंखारिदोंमोन। बे मोजां जागोन ना जाया जोंनि फारसे होननानै गोबां सावरायलायनायबो जादोंमोन। स' नैबेनि गेजेरजों दिनै सल्युसना मा फैयो? दिनै नुबाय जोङो मानगोनां जोंहा UPPL दोलोनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रन्जित बसुमतारी बिथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै जोङो नुबाय गोबां जोंनि BTC ओनसोलाव ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार एक्टनि मथे बिथांमोना फरेस्टआव डुवेल खालामदोंमोन। टु दा पइन्ट, मानि जाहोनाव दिनै 2 एभिक्सन जानो गोनां जाखो जोंनि गेजेराव? सैथोआ मारमोन? बोरैहाय एभिक्सन खालामनो हानायनि खाबु मोननायमोन? माखासे बिबुंथिफोरखौ जुदि जोङो खोनासंफिननानै नायोब्ला बिथाङा बुंदों बिथांमोना BPFनि माखासे सापर्टारनि जाहोनाव एभिक्सन खालामदों। नै बेफोरबायदि बिबुंथि जों खोनानो मोनदों। बिथांमोना
कमप्लिटलि बिपिएफनि फज'ना दोननाय माखासे रायजो राजा होनानै दिनै बिथांमोनखौ गोथां गोथि नेवसिनानै दोननायखौ जोङो नुनो मोन्दों। वाइ दैट्स काइन्ड अफ पलिटिक्स पावारखौ मिसइउज खालामदों होननानै मोनसे समाव सिएम प्रमद बर' बिथाङा सोंखारियोमोन। नाथाय दिनै बिथांनि सरकारावनो दिनै बिथांनि सोद्रोमा सासेया नै बेफोरबायदि पावारखौहाय मिसइउज खालामनानै गावनिनो हारिनि फारसे नै बेफोरबायदि रिभेन्स लानाया बे थारैनो जोंनि समाजाव दिनै गनायथावना नंगौना नङा? शुड वी एप्रिशिएट अर बिथाङा जा मावदों नै बेनि थाखाय जोङो दिनैनि समाव आखाइ खबनांगोन नामा? बिमा बुरै गाबदों, सोरबा गथ' गाबदों, सोरनिबा धोरोमारि फुजिग्रा न'खरखौ धोरोमनि फारसेबो बिथाङा दिनैनि समाव अननायखौ दिन्थियाखै, गावनि हारिनि फारसे दिनै अननायखौ दिन्थियाखै। नाथाय बिथाङा नुवाखै जे बिथांमोना जोंनिनो हारिनि, जोंनिनो थैनिमोन। बिथांमोननि फारसे बिथाङा अयनायै बिथांमोननि फुजिग्रा न'खौबो फायलाङो। बिथाङा ओरैबायदि सोरबा पलिटिकेल ग्रुपनि मानसिफोर होननानै नै बेफोरबायदि नेवसिनाया बे थारैनो बेसेबां एक्सेप्टेबल? बेनि थाखायनो सोंथिया फैयो। आरोबाव बुंबावदों बिथाङा 60 कन्स्टिटुएन्सिस दिनै जोंनि काउन्सिलाव जानो थांगासिनो दङ। बर्तमान दङ 40 with 6 nominated 46 सिट्स दङ जोंनि काउन्सिलावहाय। नाथाय बेयो जानो थांगासिनो दङ टटेल 60 सिट्स। स' नैबेयावहाय जोङो साननो गोनां बाथ्रा नैबेसो 60 कन्स्टिटुएन्सि जिथु जानो थांगासिनो दङ नैबेयावहाय जोंनि एसटिफोरनि थाखाय बेसेबां सिट्सआ रिजार्भ जागोन? दा जोङो नोजोर होयोब्ला 30 सिट्सआ जोंनि एसटिनि थाखाय रिजार्भ, बाखि मोनबाया नन सिडिउलफोरनि थाखाय रिजार्भ आरो बाखिया अपेन सिट्स होनानै दिनै जोङो 40टा सिट्सखौ जोंनि काउन्सिलाव नुनो मोनो। फैबाय थानाय समावहाय जोंनि एसटिनि जिथु 30 सिट बेयो बेसेबां इनक्रिज जाबावगोन? जोंनि फारसे मोजां जागोन ना गाज्रि जागोन? नैबेनि फारसेबो दिनैनि समाव जोङो साननो गोनां दङ। आरो नैबेखौ लानानैनो जोंहा मानगोनां सिएम प्रमद बर' बिथाङा जेब्ला बिग्रायखाङो बै आन्दलन समाव बिथाङा रायजो राजाफोरनि सेराव बे खोथाखौ बुंदोंमोन। 60टा समस्ति जानो थांगासिनो दङ, बे जोंनि थाखाय बेसेबां मोजां जागोन बा बेसेबां गाज्रि जागोन? फाइनाल ड्राफ्ट जेब्ला फैयो डेलिमिटेसननि अब्ला जोङो नुबाय जोंनि माखासे MLA कन्स्टिटुएन्सिसफोरावबो सोलाय सोल' जादों। गोबां एरियाफोरखौहाय बाउन्ड्रिसफोरखौ रिमेपिं खालामनाय जादों। नैबेयावबो जोङो नुबाय माखासे जिथु एसटि सिट्स दंमोन नै बेफोरखौहाय सोलायनानै दिनैनि समाव मोनसे एसटि रिजार्भ सिटखौ जोङो खोमानो गोनां जादों। जायनि जाहोनाव दिनै 15टा कन्स्टिटुएन्सिस एनाउन्स खालामदों। नैबेनि गेजेरावहाय सापागुरिखौहाय गभर्नर बानायदों, नैबेखौ नाम रिनेम खालामनानैहाय मानास होननानै समस्ति मोनसे दिनैनि समाव बानायदों। नाथाय बेवहाय साननो गोनां बाथ्राया बारै नाथाय नैबेनो मोनसे इन्टारेस्टिं खोथा नैबेसो जिहेतु सापागुरिया एसटि MLA बियाबमोन, नैबेयो दा बर्तमान रिजार्भ बियाब जानानै थाबाय। नैबेयावहाय फैबाय थानाय समाव मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म मिनिस्ट्रि मानगोनां उरखाव गोरा ब्रह्मनि जिथु समस्ति बिथाङा फैबाय थानाय समावहाय बेवहाय बोरै टेकेल खालामगोन? आंनि साननायावहाय नैबेयावहाय जोङो एसटि रिजार्भ सिटखौहाय आरो मोननैसो मोनदेरबावनायब्ला जोंनि थाखाय बियो जोबोद मोजां जागौमोन होननानै आं बुंनो सानदों। दरं उदालगुरि समस्तिया सेम बिदिनो दङ, बेवहाय माखासे एरिया इनक्लुसन खालामनाय जादों। लोगोसेनो जोंनि बरमा 62 समस्तिनिफ्रायबो खावसे दानख'नानैहाय दरं उदालगुरि समस्तियाव सोसननाय जाहैबाय। नाथाय गिदिर खोथाया नैबेसो दरं उदालगुरि जिथु दरंल'मोन गोदोनि समस्तिया नैबेखौहाय दिनै सोलायनानैहाय उदालगुरिखौ एड खालामनानै रिनेम खालामफिननाय जादों। नाथाय बेजों मा जानो? दिनै गोबां अर्गानाइजेसनसफोरा गोबां हानजा दोलो पार्टिफोराहाय लुबैदोंमोन जे दिनै बिटिसिआव मोननै लकसभा जुदि समस्ति बारायनायमोनब्ला बे जोंनि एसटिफोरनि थाखाय मोनसे गिदिर जोंनि एसटिफोरनि थाखाय गोबां मोनसे मोजां रिजाल्ट जागौमोन बेयो। नाथाय नैबेनि दिनै जास्ट नामखौल' सोलायनायखौ जोङो नुनो मोनदों। बेयावबो गोबां गुलाय गुजाय माखासे खोथा बाथ्रा बेयावबो गोबां गुलाय गुजाय जादों। माखासे मेम'रेन्डाम जिहेतु साबमिट खालामनो गोनां होन्दोंमोन जोंनि माहारियारि आफादनिफ्राय बिथांमोना थारैनो खालामदोंना खालामाखै? जिहेतु इसिआ बिथांमोननि मेम'रेन्डाम फाइलखौनो नागिरना मोनाखै होननाय माखासे खोथाफोरखौबो जोङो खोनानो मोनबाय थादोंमोन। दा कुइसन इज जोंनि खुंथाय गोहोआव थानाय सिस्टेमाव थानाय सरकारा माबा नङा माबा मोनसे बेक्स जादों नामा? बिथांमोना दिनैनि समाव बिटिसिखौ सालायनो फेल जादों नामा? बिटिआरआनो फेल एकर्डमोन? बेफोरबायदि गोबां सोंलु सोंथिया दिनै बयनिबो गोसोआव दङ। नाथाय बाट बेयो मोनसे प्रेडिक्सनसो, जोङो नेबावनांगोन। थारैनो जोङो नेनांगोन, नेनानै सम फैयोब्ला जों थारैनो मोनसिगोन वाज इट आ साक्सेसफुल एकर्ड। आरोबाव मानगोनां सिएम प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन एजिपि दोलोआ गावसिनि हारिनि जाथिनि स्वार्थआव सरकारखौ नागारनानै जुदि सरकारनिफ्राय फैनो हायोब्ला दिनैनि समाव माबा मोनसे खैफोद फैयोब्ला जोंनि काउन्सिलाव थानाय दैदेनगिरिफोरा गावनि पजिशन गावनि पावारखौ नागारनानैहाय दिनै रायजो राजानि स्वार्थआव एजिपि दोलोआ जेरै फैदोंमोन बेफोरबायदि फैनो हागोन ना हाया? बे सेम कुइसना बे सेम सोंथिया दिनै खुंथाय गोहोआव थानाय नोंथांमोननि सरकारनि फारसेबो सोंलु सोंथिया फैयो। बाट मानगोनां सिएम प्रमद बर' sir, innocent people deserves to know. But sir, innocent people believes that Bodoland is created. They deserve to know the truth that BTR name itself is not a huge. It's like a scrap.
It's just a rename of BTAD. थारैनो बिदि सिचुएशन जानानै फैदों दिनैनि थासारिखौ नायनानैहाय। मानो होननानै बुंदों आङो, सोरबाया दिनै खनले बुंबाय थायो peace prevails in BTR. Peaceआ जोंनि सारा बिटिआरआव साग्लोबजोब्बाय होननानै बुंदों, नाथाय बहा? सोरबाया दिनै बुंदों बेनि समाव बिटिआर हालामाव मेला फुजा बायदिसिना जायोब्ला जौ जुवा लोंनाय आरिफोरा दिनैनि समावहाय जाला। थांनाय खुंथाय गोहोआव थानाय सरकारनि समावहाय बेफोरबायदि जौ जुवा ड्राग्स लोंनानै गफबना थानाय हालोदखौ जोङो गोबां नुनो मोन होनना बुंदों। नाथाय दिनैनि समाव जोङो मिथिगौ माखासे सेक्सुवेल एक्टिभिटिजों बा थानाय माखासे एडाल्ट्सफोरा ड्राग्सफोरजों एडिक्शन जानानै दिनै आलाय सिलाय जानाय गोबां दिनै लाइमोनफोर बाहेरायाव मावनो थांनानै जिउ गोमानो गोनां जादों। बिथांमोननि थाखाय रिहेबिलिटेसन, बिथांमोननि थाखाय दिनै बिटिआर ओनसोलावहाय मोजां प्लेटफर्म मानो लाबोनो हायाखै। नुदों बावैसो समफोरावहाय जोंनि हारिनि फारसे माखासे मरेल पुलिसिं जानाय जाथायखौबो जों नुदों। दिनै जोङो नुदों जोंनिनो डिपार्टमेन्टआ जोंनिनो माहारियारि हारिनि फारसे माखासे एनकाउन्टार खालामनायखौ जों नुनो मोनदों। जोङो नुनो मोनदों सोरखौबा दंफां सिखावनि मुङावहाय बा हमनांगौ सोरनिबा दायाव सोरखौबा दिनै साजा होदों। दिनै जोङो नुदों जोंनि माहारियारि आफादखौ दिनै गोबां रायजो राजाफोरा सोंखारिदों। मानि थाखाय बिथांमोना दिनैनि समाव फेम खालामजागासिनो दङ। IX volunteers force rising up again. मानि थाखाय बोराय बेन्थ'फोरा दिनैनि समाव सोरथायारि मुभमेन्ट लाबोनो थाखाय जादों? मानो बिथांमोना रिअर्गेनाइज जाफिनदों? जाहोनाव दिनै बिथांमोना खनसे सोमावसारफिननो बोनो गोनां जादों। मानि जाहोनाव दिनै मोनसे अल्टारनेटिभ माहारियारि आफाद जोनोम जानो गोनां जादों? बिथांमोना माबा मोनसे डिप्राइभ जामारदोंमोन नामा? ना दिनैनि समाव माहारियारि आफादा बिथांमोनखौहाय बोजबना लानो हायैनि जाहोनाव बेफोरबायदि जादों? ना खुंथाय गोहोनि बेले बेजेनि थाखाय माखासे PSB बर्डआ केन्सेल जाबाय? थारैनो दिनैनि समाव BTCनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि जिथु साख्रि थिसननायनि मोन्थायमोन बेखौ स्टेटआ लांबाय नामा? थांनाय समफोरावहाय जोङो माखासे स्टेटफोरनि जेब्ला रिक्रुटमेन्ट जायो, गोबां स्टेटनि रिक्रुटमेन्टनिफ्राय दिनै जोंनि BTCआवहाय बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों। RSS बजरंग दल माखासे पेरेडफोरखौबो होनाय जोङो नुनो मोनगासिनो दङ। गोबां मिनिस्टार स्टेटनिफ्रायहाय दिनै जोंनि BTCनि फारसे मानो दावबायफैबाय थादों? जाय दोलोआ मोनसे समावहाय जिखुनु खामानि मावनायनि सिगां उल्था काउन्सिलनि फारसे बिथांमोना जिरायनानै रायलायनो गोनां दंमोन, नाथाय बिथांमोना दिनैनि समावहाय बिटिआरनि माखासे काउन्सिलनि मेम्बार्सफोरखौसो उल्थायै सालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। देन व्हाट इज द भेल्यु अफ गावखुंथाय गोहो? जेब्ला जोंनि सोमावसारनानै मोनबोनाय गावखुंथाय गोहो मोनसे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एडमिनिस्ट्रेसन पावार सिस्टेम जिथु दङ, बेनि भेलुआ बहा थांखो? 2020 आव जालांनाय बिटिआर एकर्डनि जितु BTCनि माखासे पावार एन्ड फांक्शन्स दङ, नैबेनि एक्सपानसन जाबावगोन होननाया बे खोथाफोरा बहा थांखो? We the common people we deserve to know the truth, sir. जायनाखि बयबो दैदेनगिरिनि फारसे नैबे सोंथिया फैयो। इलेक्शना खाथि साफैब्ला बयनिबो खुगा गोबां मिस इनफरमेशन आरो गोबां एनाउन्समेन्ट्सखौ जों खोनानो मोनो। गोबां माखासे स्किम्सफोरनि ओपनिं खालामनायखौ जों नुनो मोनो, नाथाय फाउन्डेसन स्टोनखौल' फिथा हास'बाय थानानै दिनै बै खामानिफोरा जाफुंसार महर जायाब्ला दिनै बेबा बेखौ दाय जाबसिनबाय थादों। नाथाय 17 बोसोरखौ बुंनानै मा लाबबाव? दिनै 17 बोसोरा थांबाय, 17 बोसोराव जायैनि थाखायथ' दिनै गभर्नमेन्टआ चेन्ज जादों। देन नोंथांमोनाबो सेम एग्जाम्पलखौ लानानै दिनै जुदि बे सेम ट्रेन्डजों थांबाय थायोब्ला फिउचाराव सोर गनायबावगोन? दिनै 3 बोसोरावनो 17 बोसोरजों समान दिनै सोंखारि जानो गोनां जादों। बेनि फिननायखौ बोरै होगोन? सोंलु सोंथिया जाबाय थागोन, गोबां दंबावोमोन। दिनै भिडिअ मोनसेयावनो फोजोबजोबनो हानाय नङा। रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि सोंथिया नैबेनो। रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भिडिअआ नैबेसेनोसै। भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालाम नोंथांमोना निमाहा होगोन होननानै। एन्ड स' लोगो मोनबावगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन, बाय बाय।